हेल' गाइस नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय आरोना जों दावराजा ब्लग्सआव नै जों दा दिनै बेरायनो थांनो नागिरदों आं न'निफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोरखौ नेगासिनो बेयाव दाबो फैला माथो ओइ नै जा फैगोन बिसोरो आं नेबाय थादों बिसोरखौ दा ए जानाय नंला बिसोरखौ बिराद लेट खालामबाय जोंखौ 12टा 11टा 10 जाबाय Emang coba. Emang coba. Ready na? Cepat baik soalnya kan. Cepat baik. Nah, baik lah. हाँ भी तुम्हारे साथ है अच्छा चलो आगे Muat hanggan थांनायानो Sudah Hah? थांगोन हेलमेट लागोन नङा turun balai tuh turun Himalaya ini Himalaya hangatnya oh ya kata-kata dulu apa ya guys ada tangki Mumbai nama कैसा रास्ता है ভালো হবে কি Masa kan? Lamanya bara moja nggak Oh itu pak, ini nama green malah ya? Hah? Ada? Dari kita kenal tuh. Hei, sudah lah. Masa kencang? Nuliakai. Kusi mendeleh. Begini mensikina dah. Begini mensikina. जों फैयै नै दखानाव दै एसे लोंना लाबाय दा थांफिनसै थांसैबाबो जों दा लकेसनखौ मोनफैबाय आरोना जों दा Benar rasanya. Finally जों लकेसनखौ मोनफैबाय आरोना waterfall lah itu ada balkonan gari selesai Najara ini arna Green Himalaya nama nonton Green Himalaya. Gina. Bina na Moजां नांदो फैनानै Kurma baradrai hoगासिनो ini Nggak dugaan aja karena sus kayak oh ya bye ya lagi
हेल' गाइस जों फै हाजो गुदि होननाय जायगायाव दंफैयो आरोना नैबे जायगायाव दंफैयो जों दा बिराद गरम ना दंसै बेयाव नाफोरा खारगासिनो बिराद गरम जायगाया गुदि हाजो गुदि ना मा होनो ग्रिन हिमालया होनना बुङो आरोना नायना लादो गाइस ओइ ना दंसै इयाव ओइयो गासिबो दफला गुरनांदो दुगैनानै गली गली तेरी लाहौर चली नै बेनो आरोना वाटारफला दुगैनोसै जों दा स्मल वाटारफल खिन्थु मोनसे हामा खौरां आरोना मानसिफोरा फैनानै नै दा बियारफोरखौ लोंनानै बेबायदि बुखुना गालाङो बथलफोर होनानै बिराद हामा खामानि आरोना बे नोंसोर लोंदो लों बथलफोरखौ बिदि गारखोनानै थाङा आरोना हामा जायो दा जों मानसिफोरा इन्जय खालामसै नालाय सोरबा आथिं दा मा जागोन होनबा जों दा बैयाव ना नुदोंमोन दहाय नायनो थांनि र' ना दङ इयाव गिदिर गिदिर ओइ हाबबाय अन्थाइ सिङाव हाबजोब्बाय नाफोरा इलाय गिदिर गिदिर अन्थाइ सिङाव हाबजोब्बाय थान्दा दं गुसुथारैनो दैया बथलबो थानानै मोजां नाफोर इनि मासे गिदिर इनि नाफोरा इनि ओइ नै गिदिरथार नै ना गिदिर गिदिरथार दोङो बेयाव ना नागिरदों नामा नोंथाङा ना गिदिरलै हमनो बाथोन जानो नामा मोजां नांदो जायगायाव फैनानै जोंनि बारा गोजान जाया आरो So guys, benar naik Green Himalaya, benar nah, mas ini tekar, gini, itu saya opin nanti nggak nanggar nah, siapa harus mana, ini siapa kamu sang nanggar, di sini sih, ini sih pergi ya, jauh, nunggu nunggu. Oh, you make me wanna talk back. Bisa? Ya boleh. Ada mana dek? Nấu thang biên chế. Dép bớt ghé nè, để sẽ kiểu. Rồi đến đây cắt phơi cái bài đi nè. Ini đi nào. Logoफोरा वाटारफल दङ होननायखाय जों थांबाय जेबो गैया ओरैनो फैगोन बाय गरमाव भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन